प्रमद बर'खौ बयबो मोजां लिडार होननानै सानदोंमोन आरो दिनैबो प्रमद बर'खौ सोरबा रायोब्ला गाबग्रा मानसि दङ। दुलाराय बर' फरायसा आफादनि मानसिफ्रा दाबो बिराद गाबो प्रमद बर'खौ रायबा, किन्तु दिनै प्रमद बर'खौ बिनि आखल आखुखौ बिनि गोसो गोरबोनि सिंनि फिनानै दोननाय बाथ्राखौ रावबो मिथियाखै। बियो किन्तु गिलु बालु जि मोनसे दिनै टेलिफनिक सावराय कनभारसेसन मोनसे दिनै भाइरेल जादों प्रिथिराजजों आरो प्रमद बर'जों रायलायनाय, बियो रायलायनाया सैथो बाथ्रा। दा बेवहाय जि मोनसे बाथ्रा ओंखारदों, जोंनि सासे लिडार आब' प्रमिला रानीखौ दिनै बिथाङा बेबादि मोनसे पलिटिकेल फोसावदिंनाय समफ्राव जाहाथे सासे मिनिस्टार जानानै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव ओंखारनो हाया, बिनिखायनो बे कभिड बेमार जानाय समाव बेखौबो कमप्लेन खालामनांगौ, बेखौबो दिनै कमप्लेन खालामनांगौ, चिफ मिनिस्टारनि लिरनांगौ आरो चिफ सेक्रेटारिसिमहालागै कमप्लेन होनांगौ होननानै बुंनाय बाथ्राफ्रा बिराद गिलु बालु आरो साननो गोनां। आरो बिथांखौ आङो दिनै बेबायदि माखासे बाथ्राफोरखौ जों खोनाबाय। बिथाङा दिनै सासे हिरा सरनियाजों मोजां सोमोन्दो दङ आरो हिरा सरनियानि राइटिं पेडआव लिरनानै चिफ मिनिस्टार आरो चिफ सेक्रेटारिसिम मिथिहोनो होनाय बेफोर कामान अर्डारा ओरैबायदि दुखुनांथाव। आरो बिथाङा सासे क्रिमिनेल माइन्ड थानाय, बिथाङा कनस्पिरेटर आरो बिथांनि माइन्डआ जे क्रिमिनेल बेवहायनो जों फोरमान खालामनो हायो। आरो दिनै बेबायदिहाय मोनसेनि उनाव मोनसे दिनै बिथाङा क्रिमिनेल बा दाय मावदों, क्राइम मावबोदों। दिनै खुनु रोखोमै कभिड बेमारनि थाखायसो दिनै बिटिसिआव इलेक्सन फैयाखै। बेबायदि समावबो दिनै गभर्नर रुल जानांगौ होननानै बुंग्राया दिनै प्रमद बर' बिथाङानो। आरो आं मिथिनायाव दिनै प्रमद बर'आ हिरा सरनियाजों लोगो जानानै बिथांमोनखौ, हिरा सरनियाथ' दिनै खुनु मोनसे मेम'रेन्डाम लिरनो रोङा, प्रमद बर'आ लिरनानै होनानै हिरा सरनि राइटिं पेडआव लिरनानै दिनै गभर्नरनो मेम'रेन्डाम लिरहोदों। जों बेखौ मिथिथारो, जों बेखौ मिथियो, जों खोनानो मोन्दों। बिथाङा सासे क्रिमिनेल माइन्डेड मानसि आरो बेबायदि लिडारनि सायाव जों बर'फ्रा फोथायनानै खामानि मावनो हाया। आरो दिनै बिथाङा जुदि बोरै बिटिसिआव पावाराव बोरै फैयोब्ला दिनै बर' जाथिया धंस' जागोन।